दामोन देंखो? औ दे सोमैनो थांदोंमोन हा नोंहालाय बहाथो? आं ओरैनो बेरायग्लांदों गोदाव सोराव नोंखौनो खेबसे लोगो मोनगौबा साननानै। नंगौ नामा? ओमफ्राय नोंना एडमिसना जाबाय नामा मिथिंगा? गैया देंखो, आंहा आरो फरायनो मोननायनि आसायानो गैखाला। मानो मिथिंगा? आरो मानो जाबावनो देंखो, आफाया फरायनाङासो होनबाय दं, रां होनो हाला होननानै। जुदि आं फरायनो खाबु मोनमारा अब्ला आं थांना थानोनो गोसो गैला। मिथिंगा बेफोरखौ दोनथ'दो, दानिया बुंदो नोंना एडमिसना जाबाय दा? जाथ'वाखै आंनाबो। जिंगा दासि देंखो, इसोरा अनोब्ला जोंनि एडमिसना थाबैनो जाथारगोन। एडमिसननि थाखाय जिंगासिया आंहा, नोंनि थाखायसो जिंगा आंहा। नाथाय मानो? नोंनो मिथिखागौ आंदि नोंखौ बेसे मोजां मोनो। औ मिथिगौ सना, आंबो नोंखौनो जोबोर मोजां मोनो। नाथाय जेब्ला आं दुखु जायो अब्ला आं गावखौनो गोसोआव हमथानो हाया जायो। बेफोरखौ दोनथ'दो, दानिया बुंदो खबर सबर माबोरै देंखो? दङ बिदिनो, नोंनियालाय? औ आंनाबो, दे होमब्लालाय थांसै। दे बाय। आफा, आंनो गाबोन रां नांथारगौमोन। हा बेसेबांसो नांगौमोन रांखौलाय? बारा नङा आफा, 5,000ल'। हा माथो खालामनोमोन आइ? गाबोन फार्स्ट सेमिस्टारनि एडमिसन लास्ट डेट आफा। दाखालिनिफ्रायनो खोन्थागासिनोमोन माथो। बावगारनानैसो दंथारोमोन आंहाय। गाबोन फुङाव थांखि समाव लांब्लानो जाबाय। औ जागोन दे आफा। बाथोन बुथोनबो जेबो गैया जाबाय, दे ओरैनो गोजा लोंदो। आइ, फिसाजोखौ जोबोद अननानै। औ, सासेल' फिसाजोखौबो अनाब्ला सोरखौथो अननांगौ जाखो भाइ? फिसाजोफोरखौ बांद्राय अनना लाब गैयालै भाइ। गाबोन समनि हाबा जाबानो गैलाबो। नङा होमबा? बेनिखायनो मा? बेनिखायनो लोंनो फैदोंबा सिरि लोंनानै थां। बेवहाय खोथा दा एरना होफै। बिफा! बिफा, नों बिसोरनि खोथा दा खोनासं। गाज्रि मोनालै भाइमोन। गाज्रि मोनालै भाइ, हिनजावफ्रा बिदिखा। गावबा गाव लामा गावबा गाव थां, मालायनि लामायाव दा गसंथे। जाबाय दे बिमा, आं ओंखाम ओंख्रि सोबाय, खुरनानै लाबोदो। नोंसोर जाबायना? औ र' जायाखै जोंबो। दे होमब्लालाय जयैनो जानोसै। आइ देंखोआलाय बहा थांखो बिमा? दङ रुम सिङाव। आइ देंखो, फैद' ओंखाम जानोसै आइ। औ आयै, थांगौ र'। हा? मा जाखो बिमा? नों मानो सानफ्रोमबो जौ लोंबाय थायो? मानो मिनिखो नों बिफा? ना आंना सोंना माबाफोर गोरोन्थि जादों? गोरोन्थि जायाखै बिमा। बेखौनो दिनैसो सोंनो सम मोनबाय होनब्ला। माब्लाथो सोंनांगौमोन बिफा, नों हायोबा जौ लोंनायखौ खमायदो ना। बेसेबा गोबाव समनिफ्रायनो बे रावखौ नेनानै दंमोन आं बिमा। नोंनि खुगानिफ्राय माब्ला आंखौ बुंगोन होनना। नेयै नेयै बे खोथाखौ दिनैसो खोनानो मोनबाय आं बिमा। आं दिनै जोबोद खुसि बिमा, आं दिनै जोबोद खुसि। दानिया बुंदो, फिननाया मा? बिमा, नों थिनोब्ला मा खमायनोल', गारखानोबो हागौ आं अराय समनि थाखाय बे जौखौ बिमा।